दा बे जाबाय थांनाय 2027 नि एकर्ड बेयाव माखासे बे एकर्डनि सिगनेचारफोरा दंजोबो गासिबो दंजोबो ओमफ्राय नैबे जाबाय 2003 नि बे जाबाय बिटिसि एकर्ड बहाय मा दङ बे खोथाफोरा दानिया बिदिब्ला बर'फोरा रंजानाय बादियै जों आसलते आलादा रायजोखौ मोनदोंना मोनदिया बेखौ लानानै जोंनाव माखासे सोंनाय फैयो आरो बेखौ बिजिरनायनि गोनांथि दङ दिनै जोंनि गेजेराव माबा मोनसे संगठना माबा मोनसे फिथाइ लाबोदों एनडिबिआनो होन एबसुआनो होन माबा मोनसे लाबोदों बे फिथाइया गेसेव ना गोखै ना गोदै ना गोफा बेखौ मिथिनाय जा प्रटेल मोनथाय दङ आरो जि बुस्थु लाबोदों बे आसलते दुलाराय बर'फोरनि थाखाय लाबोदों माने थिग बर'ल' होनला आङो बिटिडिनि सिङाव थानाय जिमान कमिउनिटि दङ जिमान हारि दङ प्रत्येकनि थाखाय बेखौ लाबोनाय जादों होमब्ला बेखौ मिथिनायनि प्रयोजन दङ नाथाय जों नुबाय आं दिनैसिम नायबाय गोबां गोरों गथ'नो सोंबाय आङो आच्छा नोंथांमोना जे दिनै बिटिसिखौ लानानै बिभिन्न बाथ्रा बुंनानै बिटिआरखौ सापर्ट खालामबाय दङ एक्चुअलि नोंथांमोना बे एकर्डखौ फरायबायना फरायाखै अब्ला गोरों गथ'फोरा होनो आं फरायाखैलै सार आं फरायाखै बिदिथ' जानाङामोन खोथाया नैबे जोंनि बैसोआ जों दा सिनियराव गोलैबाय जों 60 एबभ जाबाय जोंनि बैसोआ बारा दिन गैला जोङो थैसिगोन नङाबो जोङो खिन्थु बे रायजोखौ जागोन सोर दानि आथारनायासो रायजोखौ जागोन बिसोरसो खुंनांसिगोन गतिके बेखौ साननांगौ दायित्वआ बिथांमोननि दा बिथांमोननि बेनिफ्राय जों बे बाथ्राफोरखौ लानानै सम सम सावरायो आरो बेखौ लानानै आङो मानसिफोरखौ बुङो जे बेखौ मिथिनो नाजा आरो मिथिनायनि गोरलै राहाया जाबाय गुगोलाव थांनानै नोंथांमोना बिटिसि एकर्ड 2003 डाउनलड खालाम फैगोन बिटिआर एकर्ड 2020 डाउनलड खालाम फैगोन फराय एन्ड कम्पेयार बेखौ रुजुना नायबा बहाय मा मोनगोन नोंथांमोना मिथिगोन आं बिदि बुंबाय थायो खिन्थु गोबाङानो हयथ' नायबाय खायसेया हयथ' नायाखै दाबो प्रायानो नायाखै खिन्थु जि नुबाय प्रायानो नायाखै आरो बे नायनायनि उनाव माखासे गोरों गोराफोरा खोथा बुंनोबो लादोंमोन नाथाय बुंग्राफोरखौ ओरैबायदि खालामबाय जेरैबायदि बुंबाय खनसे बुंनायसो बुंफिननो हाया जाहैबाय माने अपमान लेथ्रा रायो दालालि थालालि माबा माबि होनो ओमफ्राय बिसोरो गावबा गावनि एस्टाब्लिश जानाय जितु सनमान बेखौ नस्थ' खालामनो बानानै गोबाङानो बेफोरनिफ्राय गोजानाव थादों खिन्थु बे जोंनि बिराद खहा जादों जे जाथोंसै जोंहाथ' दिन गैला गावसोर मा खालामथों होनना खायसे हगारदों नाथाय बेबायदि थाबाय थायोब्ला जोंहा आरोबा बांसिन खहा जागोन बेनिखायनो आं बे बाथ्राखौ लानानै गोबां मानसिफोरखौ बुंदोंमोन जे बे बाथ्राफोरखौ एसे सावरायनांगौ बुंनांगौ आरो आं जोंनि प्राइमारि साइडआव सोरबा बुंदोंमोन जे बे बुस्थुखौ लानानै खनसे रायलायनि दे ओरैबायदि रायलायगोन माने जास्ट रिड आउट खालामगोन बबाव मा दं जों मिथिलायगोनल' खिन्थु जों खुनु डिबेट जाया आरो खालामनोबो गियो बबेबा पलिटिकेल बायार्स माबा माबि होनगोन गतिके खालामा ओरै जाबाय दा जेखि जाया आङो नै दा बे सुक्तिनि खोथाफोरखौ एसे रायलायनो नागिरदों दा नै बहाय बिटिआर एकर्ड नैबे बिटिसि एकर्ड आरो बे एकर्डफोरा नैबे जितु 6 शेड्युल टु द कन्स्टिटिउसन बेयाव बिएस एकर्डआ हाबना दं बिटिएस एकर्डआ हाबना दङ नाथाय बिटिआरआबो हाबगोन नामा दासिम हाबथ'वाखै आरो बे लेखाखौ फरायनायनि बिराद प्रयोजन दं खारन व्हाट इज द 6 शेड्युल बेयाव मा दं व्हाट आर द फांसन मा पावार दं बेफोरखौ मिथिनाया जागोन अत्यन्त गोनांथि दङ आरो बेखौ आं सेंग्रा हान्जाफोरखौ गोरोंफोरखौ खावलायनो लुबैयो बे लेखाखौ फराय बेखौ फरायनानै उनाव जों खायसे बाथ्राखौ मिथिनो हागोन दानिया बिटिआर एकर्डखौ जोङो नायबाय बिटिआर एकर्डआवबो दं प्रिएम्बुल दं बिटिआर एकर्डआव एम्स एन्ड अबजेक्ट दं सेम बिटिसि एकर्डआवबो दङ प्रिएम्बुल नैबे प्रिएम्बुल बे अबजेक्टिभ बेबायदि दङ बे बिटिसि एकर्डआवबो दं माखासे एनेक्सार स्पेसियेल पेकेज दङ बेयावबो दं स्पेसियेल पेकेज ओमफ्राय दंबावो बिटिसि एकर्डआव बिएलटिफोरनि रिहेबिलिटेसननि खोथा दं नैबेहाय दं एनडिएफबिनि रिहेबिलिटेसन खोथा आं बुंनो नागिरनाया ओरैहाय थारमाने दिनै बिटिसि एकर्ड जानायनि उनाव बिटिआर एकर्ड जायोब्ला बिटिसिनि क्लजफोरा भेलिड थागोन ना थाला बिटिसिनि एकर्डफोरा भेलिड थागोन ना थाला थायाबा खिन्थु डेन्जार आरो थानायनि खोथा गैया खारन बेयावबो दं माने प्रिएम्बुल बेयावबो दं एम्स एन्ड अबजेक्ट बेयावबो दं डाबल
बैयाव दं एनडिबि नि रिहेबिलिटेसन बेयाव दं बिएलटि नि रिहेबिलिटेसन एखेलेगेथ' खारबाय थानो हाया बेयावबो दं स्पेसियेल पेकेज बेयावबो दं स्पेसियेल पेकेज दा बिदि होननानै 20टा एकर्ड जाबा 20टा एकर्डआबो भेलिड जाबाय थागोन नामा निश्चय जानाय नङा आरो बेफोर खोथाफोरा दिनै आयेनाव मालाय गोरोंफोरा खालामखाजोब्बाय सियानफोरा बेखौ खाथे एखेबारे बरियायै बानायजोबदों खारदों दाना बिटिआर एकर्डआव बिराद गिदिर बाथ्रा जाबाय नैबे बेयाव मा होनदों बेखौ आं फरायबाय थाला टाइमनि खोथा थागोन जोंहा गोरों गोराफोरा फरायथोंसै बहाय मोनसे दं मा एबसु and its associated organizations as well as various factions of NDP continued with the demand for separate statehood. Negotiations were held with both organizations for a comprehensive and final solution to their demands while keeping intact the territorial integrity of state of Assam. Assam state ni integrity ko lakinanैसो बे सुक्तिया जादों माने आलादा रायजोनि बाथ्राया जोबना फैखाबाय बहाय किन्तु आलादा रायजोखौ फोजोबनायनि दायित्वखौ बिसोर बोरै मोनखो बर' रायजो रावजों सोङाखै आरो आसुरित बाथ्रा जादों मा आगोलाव बिटिसि एकर्ड खालामनाय थांनायनि आगोलाव बर'फोरनि जिमान संगठन दंमोन बयजोंबो रायलायग्रोदोंमोन किन्तु नैबे एकर्डआ ओरैबायदि हाखु दाखु एकर्ड जानोसैयावसो मिथिदों आरो बहायनो जोंनाव मोनसे कुवेसन थायो 2020 नि एप्रिलाव इलेक्सन जागोन बिटिसि नि ओमफ्राय एकर्डआ जादों जानुवारियाव माने बे इलेक्सनखौ टारगेट दंमोन नामा जानुवारि इलेक्सन माबा जाबाय एकर्डआ जाबाय बेनिफ्राय इन्टारिम गभर्नमेन्टआ जायासै ओमफ्राय एप्रिलाव इलेक्सन जागोन बे कारणाव बे सुक्तिखौ खालामाखैथ' बे मोनसे जोंनाव फैदों आरो नाथाय बे समाव कभिड जानायनि थाखाय कभिडनि थाखाय थांनाय पास जानानै डिसेम्बराव इलेक्सना जाहैबाय आरो बे दिनै फैयै फैयै 2 बोसोर जानोसै बिथांमोननि सरकारा दानिया बै समाव खिन्थु खुनु मानसिजों रायलायनाय जायाखैमोन आरो एनडिबि फ्रेक्सन मोनब्रैखौ लाबोदोंमोनबाबो जों एखेबारे फोथायथाव सुलुंनिफ्राय मिथिनो हाबाय आहा माखासे सोर्स दङ एनडिबिनि माने रन्जननि जितु आगदा खान्थि दि हारिमु जोंहा क्लोज मोनसे टार्म दं आं मिथियो बहुत बाथ्रा बिथांमोना बुंनाय बायदिबा एनडिबिनि लिडारफोरा सुक्तिनि आगोलाव ज' जानानै रायलायनो मोनाखैमोन बिसोर आलदा आलदा हटेल रुमाव दंमोन आरो बिसोरखौ लाबोनानै नैबे जितु मेमरेन्डाम अफ सेटेलमेन्टखौ फरायनानैसो खोनासंहोदोंमोन इभेन बेखौ स्नेपबो खालामनो हायाखै मबाइलजों गतिके बहाय मा दं खेबसेनि समाव गोसोआव लाखिनो सहज नङामोन आरो बेखौ बेबायदि बिथांमोना सुक्तिखौ खालामबाय आरो बहाय मा होनो कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल एन्ड while keeping the intact the territorial integrity of the state of Assam बेखौ बिदि खालामदों दानिया सुक्तिया जाबाय सुक्तिनि उनाव रन्जना मिथिबाय मा लिरफ्लांखो माखौ सहि खालामफ्लांखो बिथाङा दुखु फोरमायनायखौ जों खोनादों किन्तु समया बारग'लांदों बेनिफ्राय बेयाव मोनसे गिदिर बाथ्रा थाबाय मा सुक्तिनि अखानायै काजलगावआव उरखावगोरा ब्रह्मआ लेक्सार होबाय बे लेक्सारखौ आं दामना होनो हायो आंनाव भिडिअ दाबो दं आरो बयनावबो थागोन बेखौ ओरै माबा खालामबानो जाबाय गुगोलाव थांनानै स्पीच अफ इउजि ब्रह्म एट दि टाइम अफ आफ्टार द डे अफ बड' एकर्ड बिटिआर एकर्ड एट काजलगाव लोगो लोगो फैगोन होमबाना बहाय बिथाङा मा बुंदोंमोन जे गासैबो एनडिपिफ्रा फैजोब्बाय दुलाराय बर' फरायसाफोरनि नाजानायाव बिथांमोना फैनानै सुक्तियाव मा लिरनाय दं नायालाबानो मेगन मिसिबनानै सहि होबाय बेथ' बिराद गिदिर बाथ्रा जादों इमान गिदिर संगठना बेखौ नायालाबानो सहि होदोंमोन नामा बाध्य जादों हयथ' ओमफ्राय बेयाव होनदोंमोन जुजिया जे जोंखौ फोथायनानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ फोथायनानै बिथांमोना गासैबो सहि होबाय सुक्तिया जाबाय हाग्रामाया दिनै बिटिआर गैया माबा बिटिआरआ जाला माबा जाला ओरैहाय बे बिथाङा बाथ्राफोरखौ बुंदोंमोन खोनासंनांगोन दामनानै बय बेखौ दानिया बाथ्राया जादों बे मेगन मिसिबनानै सहि होदों मानो होनदों दुलाराय बर' फरायसा आफादखौ फोथायनानै थिग दं दुलाराय बर' फरायसा आफादा जातीय संगठनमोन जाय माने बिसोर थैथां जुजिदोंमोन प्रमद मोननि नाजानायाव बिथांमोनखौ फोथायथाव सानदोंमोन नामा फोथायजाथावना जानांगौमोन उनाव बिथांमोना सहिबाय किन्तु दिनै मा अबस्था जाखो सुक्तिनि उनावथ' रन्जन दैमारिया जेलाव थांफिनबाय सुक्तिनि आगोलाव रन्जना जेलावनो दंमोन आरो सुक्तिनि समाव बिथांखौ बहनना लाबोबाय दाना कुवेसन जायो हमना लाबाय जोङो 27 जानुवारिया रन्जन दैमारिनि मोनसे हाबा जुलि बे हाबायाव हिनजाव गोदानखौ लाबोबाय ओमफ्राय हिनजाव गोदानखौ लाबोनायनि उनाव बेखौ आरो जेलाव लांफिनबाय हिनजाव गोदाना रायजोखौ सोरजों जागोन बिनि संसारा बोरै जागोन बे बोरै जाखो
आरो जुदि इमान गिदिर दाय बा कनफ्लिक्ट बा बेखौ सहि खालामनानै लाबोनांगौ सहि खालामनानै लाबोनोबो अर्थ गैयामोन गतिके बेबायदिहाय एथ' गिदिरै थगायनाया भुल जादों ओमफ्राय दा रन्जन दैमारिया दासिम बेसोरा जेलावनो थानांबाय आरो दाखालि बावै नै भार्डिक मोनसे होबाय हल लाइफ जेलाव थानायखौनो होनबावबाय बहायबो माखासे केरन हाबनानै दं होनना जोंहा मोनसे फोथायनाय दङ गतिके बेबायदिहाय बे एकर्डआ जालांदों ओमफ्राय दानिया बहाय होनदों मा अबजेक्टिभ्स अफ एइम्सआव बै बिटिसि खौ आगमेन्ट खालामनाय टु एड्रेस इस्यु रिलेटिं बड' रिसाइडिं आउटसाइड आङो जोंनि जेनेरेसनखौ बुंबाय बेखौ फरायबाय था गोबाव जागोन थारमाने फराय बयबो फरायनानै बेनिफ्राय बहाय नुगोन नै बहाय दं टु प्रमोट द प्रोटेक्ट ससियेल कालचारेल लिंगुइस्टिक सेम बहायबो दङ टु प्रोभाइड लेजिस्लेटिभ सेफगार्ड टु एनश्योर एक्सेलेरेट डेभलपमेन्ट अफ द ट्राइबेल एरियाज टु रिहेबिलिट मेम्बार्स एनडिबि फेक्सन खिन्थु बहायनो हाबना थानांगौमोन एनडिबि फोरनि कमप्लिट रिलिज बेयाव हाबना थानांगौमोन आरो बेखौ रिलिजखौ जुदि बिथांमोना गनायाब्ला सुक्तिखौबो खालामनाङामोन खिन्थु बिथांमोनखौ बाध्य खालामदों आनखि धीरेन बर'खौथ' सुक्तिनिफ्राय बाहेरायाव दोननो नागिरबाय थादोंमोन खिन्थु बिथाङा हाग्रामानि बै समाव एडभाइस लानानै बेवहाय हाबना थादों नङाबा बिथाङा हारसिं जानानै हयथ' दिनैसिम साजा मोनबाय थागौमोन दा बेखौनो होनबाय मा उनावहाय पिस एकर्ड पिस दाथ' डिक्सनारियाव सोदोबखौ नायबा मा नुयो जेरानाखि मानसिया माबा मोनसे एन्जय खालामो वानफोरा फुलफिल जायो मानसिया मोनसे हेपिनेस फैयो बेखौसो पिस होनना बुङो खिन्थु दिनै मा नुदों जोङो पिसनि जायगायाव रन्जन दैमारिया जेलाव दङ रन्जन दैमारि माखासे केदारा दिनैसिमबो न'आव फैनानै न'आव थानो हायाखै टाइम टु टाइम वारेन्ट दङ सामन दङ बिभिन्न जायगायाव थानाय बिथांमोना एटेन्ड हैनांगौ जेरावनाखि जथेस्थ' थाखा फैसा खरस जानो गोनां जादों इज इट पिस बेथ' पिस नङा ओमफ्राय प्रमदआ मा होनो बे समाव जे एकर्डआ जानायनि उनाव दिनै बयबो मानसिफोरा न'आव फैना थाफैबाय बिमा बिफाजों लोगो मोनबाय बिदा फंबाय लोगो मोनबाय सोरखौ बुंनो नागिरदों एबसुखौ बुङोब्ला आं ओरै बुंगोन एबसुआथ' खारथिंनानै थाखुमाना नांगौ खालामखायाखैना न'आव थानानै खालामदोंमोन एबसुआलाय न'आव फैनानै थाफैफिननो मोननायनि मा खोथा दं थाफैनांगौमोन बैसोरसो एनडिआबो थाफैनो मोननांगौमोन आरो बिसोर दिनै गोजोनै उइदाउट एनि सामन उइदाउट एटेन्डिं एनि कर्ट बिसोरो गोजोनै थानो मोननांगौमोन बेथ' दिनै जायाखै अनेक खस्थ' बिथांमोननि गेजेराव दिनै जादों ओमफ्राय बे एकर्डआव मा दङ नैबे आं माखासेखौ फरायबाय थाला नैबे दङ 3.2 बहाय मा दं 3.1 खौ फरायग्रोनि 3.1 inclusion of village contiguous to BTD and having majority tribal population as demanded by Bodo organization Bodo organization फोरा दाबिनाय बादियै BTD नि खाथियाव स्टाफआव थानानै माने more than 50% जुदि नांजाबना थानाय गामि दंब्ला बिसोरखौ बेयाव सोनाय जागोन किन्तु बिदिहाय आसलते आयेना मानिया नोंथांमोना रायजोफोरा मिथिगोन बै जितु बिटिसि एकर्डआव किन्तु मालाय गामिखौनो मख'ना होथारदोंमोन माखासे माने लिरना होखादोंमोन बेयाव ओरै दङ बिटिडि ना नै दा एरिया अफ प्रप'ज बिटिसि शेल कम्प्राइज all the 3,882 villages and areas to be so notified by the state government गामि मख'दों गामिनि नामफोराबो दङ बेखौ बहनना नायबा मोनो बै माबायाव डाउनल'ड खालामना नायबा मोनो दा बे रोखोम ओमफ्राय बै जितु होनबायना कन्टिगुवास जितु गामि दं बेफोरखौ सोनो हागोन होननानै आं नायबाय दाखालि सोनाबखैथ' गैखाला खोलाखैथ' जाखाया साहाखैथ' गंगार हाजो सानजाखै थांबाय जों साथाम मास्टार बेरायहैदों माने आसलते प्रमदमोननि डायलगा बेसेबां थार दिपेनमोननि जोंनि सानजानि सिमाया 5-9निफ्राय हाबबाय जों सानजाखै किन्तु जोङो एकेबारे कन्टिगुवास more than 50% बड' पपुलेटेड एरिया जों नुवाखै बेथ' पसिबल नङा गैयाथाय गैया मोनसे सिमा बुना होमोन जे आप टु गहपुर सिमुलगुरि बेयाव बर'फोरखौ बाख्ल' बुख्लैबाबो सोनाय जागोन लिरनांगौमोन बेथ' लिरनाय गैया बेयाव कन्टिगुवास होनना बुङो बेवहायनो मोनसे आरो बाथ्रा फैदों आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया मा बुंबाय दङ जे बेखौ लानानै रायजोफोरा आतंकित जानो नाङा मानोना बे सुक्तियाव आनडिभाइडेड सनितपुरनि कुनु मोनसे अंशखौ बड'लेण्डआव थिसनगोन होननाय प्रस्ताब गैया बेखौ लानानै रायजोफोरा जेबो गिनांगौ गैया स्वयं मुख्यमन्त्रिया होनबाय दं फारसेखै जा डिपेन्डमेन्ट होनबाय दं हाबगोन हाबनायखौ जों बिराद वेलकाम खालामो जों लुबैयो आरोखि जोंबो लुबैथारो ओमफ्राय जों नायबाय हाबथारोबा ओरै रेललाइननि साहा बिराद बर'फोर दं आप टु सिमुलगुरि बेफोरखौनो सो हायोबालाय
खिन्थु खोथाफोरा क्लियार जानांगौमोन बेयो फरेस्टानो जा माबायानो जा बा माने खाज्लायनानो जा बे सोथोंमोन खिन्थु बेबो दिनै जि अबस्थायाव दङ हेमन्तनि डायलगआवनो जों बुजिनो हाखायो जे जोंनि भबिष्यतआ असम्भब बायदि नुहुरो खिन्थु जों लुबैयाखै जे असम्भब ना गारनो जोङो हाबनायखौ लुबैयो खिन्थु हाबनायनि लामाया एखेबारे क्लियार दा नङा ओमफ्राय 3.2 आव बेयाव मा लाबोदों exclusion of villages currently under BTD which are contiguous to non-6 scheduled areas and have majority non-tribal population बड'लेण्ड 6 scheduled जों नांजाबनानै थानाय non-6 scheduled area बेयाव जुदि बर'फोर गुबुन नन ट्राइबेलफोरा जुदि नन बर'फोरा कन्टिगुवास दंबा बिसोरखौ एरख'नो हागोन दा बेनि गेजेरजों बिसोर बिथांमोना बुंनो नागिरदों जे बड'लेण्डनि सिमायाव जुदि गुबुन हारिफोरा रोजा थायोबा जोंहा बड'लेण्ड दानो आख' फाख' जागोन गैयाथाय गैया जों हरनांगौ बेथ' बाथ्रा जानो नाङामोन बेखौ एरख'नो जोंनि माखासे गामि थाबोगोन आरो बबे रायजोआव बबे जाथि मोनसेल' दङ इमान दिन बिसोर मानिबोबाय 17 बोसोर बिसोर मानिना फैखाबायानो गतिके बिसोरखौ एरख'नायनि मा खोथा दङ ओमफ्राय बेयो जों मानिना सोलिबाय दंमोन लाखिनांगौमोन ओमफ्राय दाना 3.3 डेन्जारास बर' ससाइटि जेनेरेसननि थाखाय आं बुंखाबाय मोजां आन्दाज ला increase in constituencies of BTC up to the maximum of 60 seats after alteration in the area without adversely affecting the existing percentage of reservation for tribal very dangerous मा होनदों बड'लेण्डनि एरियाखौ एसे दानखा दुनखा खालामनानै 60टा समष्टि बानायनाय जागोन आरो बर'फोरनो होखानाय जितु ट्राइबेल रिजार्भेशन बेबायदिनो सिदा थागोन नुनायाव खिन्थु सहज माने 60 समष्टि जायोबा जोंनि समष्टिया बारायगोन बायदि नुदों बारायगोन अब्लासो जुदि बिटिसि एकर्डआ भेलिड थायोबासो जागोन कारण बिटिसि एकर्डआव लिरनाय दङ बिटिसि एकर्डआव लिरनाय दङ ओरैहाय समष्टिनि खोथा क्लियार दङ नै A provision will be made in para 2 आं फरायबाय थाला बहाय फरायला गथ'फोरा जोंना रायजोफोरा फरायगोन बड'लेण्डआव माने 40टा समष्टि थागोन 40टानि 30 थागोन कमप्लिट एसटी 5 थागोन ओपन माने एसटी प्लस जेनेरेल आरो 5 थागोन कमन माने स्पेशल बियो माने जा 30 अलरेडि रिजार्भ खामोन आरो आउट अफ 5 जों आरो मोनबावगौमोन तारमाने एसटी फोरजों बे अरायबो डमिनेट जाना थानायनि मोनसे चान्स दंमोन किन्तु जुदि दिनै बिटिसि एकर्डआ इनभेलिड जाबायबा बै 30थ' गैला 30 गैला होमबाना बे मा जागोन जोंनि कन्स्टिट्यूशनल रिजार्भेशना बेसे कन्स्टिट्यूशनल रिजार्भेशना जोंना जाबाय आउट अफ 110 होमबा आउट अफ 60 जों बेसे मोनगोन 6 होमबानिया बड'लेण्डखौ सोर खुंगोन उनाव बिराद गिदिर क्वेश्चन आं बेनिखायनो बेखौ दानि रायजो जोंनि बर' रायजोफोरखौ बे पस्टखौ मोजां फरायजानो लुबैयो आनकि आं बड'लेण्डनि दा खुंग्रा बिथांमोनावबो सोंहरनो लुबैयो मिडियानि गेजेरजों नोंथांमोना रिप्लाइखौ हो मा हाबनानै दं नोंथांमोना ओरैनो सिङाव जा बुजाफोर दंमोन जागोन नामा बे क्लियार जानांगौ पस्टआ ओरै थानांगौमोन इभेन आफ्टार द एकर्ड अफ बिटिआर एक्सेप्ट द उमुक क्लज अफ द बिटिसि आदार विल बी भेलिड बे थानांगौमोन गैया कारण बिएससि एकर्डआ बिटिसि जानायाव इनभेलिड जालांदों बिटिसि एकर्डआ जुदि बिटिआरआ एक जायोब्ला बेबो इनभेलिड जागोन जायोब्ला नोंनि बै 30 + 5 + 5 बेयो खामानि गैला आरो बेखौ देनां आयेनजों गेलेगोन मालाय आयेनाव मा लिरनाय दं बेखौ लाना बुंगोन गतिके बे 30 + 5 30 माने 5 बेयो जोंहा गोमागोन जों मा मोनगोन आउट अफ 100 जोङो 10 मोनो आउट अफ 60 जों 6 मोनगोन बे बेसेबां सैथो नंगौना नङा सोरबा जुक्ति होनानै बुंब्ला आं मोजां मोनगोन आरो बिथाङा बुंनांगोन जे आफ्टार द एकर्ड अफ बिटिआर बिटिसि एकर्डआ भेलिड थागोन ना थाया आंनि मथे थाया मानो थाया बेयावबो दं प्रिएम्बल बेयावबो दं प्रिएम्बल बेयाव दं एम्स एन्ड अबजेक्ट बेयावबो दं एम्स एन्ड अबजेक्ट बेयाव दं स्पेशल पेकेज बेयावबो दं स्पेशल पेकेज बेयाव दं एनडिपिनि रिहेबिलिटेसन बेयाव दं बिएलटिनि रिहेबिलिटेसन पेरेलेलथ' खारबाय थाया गतिके जुक्तिखौ आंबो खोनासंनो लुबैयो सेनियर होननानै आं रोंजोबगौ आं दाबि खालामाखै मिथिनो आंबो लुबैयो ओमफ्राय मोनसे बुस्थुखौ आं इनायनो बाजादों आंनि नामा बिनद ब्रह्म आंखौ आइ आफाया खांबाय जन्म होदों नामखौ दोनो बिनद ब्रह्म आंनि आइ आफाया आंखौ फेदेरनो हायाखिसै मोजाङै सोरबा सासे आंखौ फेदेरबाय फोलावबाय ना प्रमदानो आंखौ फेदेरबाय माने फोलावबाय फेदेरबाय
ओमफ्राय बिथाङा गोरों लेखा गोरों बिराद मोजां खालामबाय मानसिखौ बिदि नांखौ सोलायगोन नामा आंनि खराथ' फेरब्रै जायाखै आंनि आखायाथ' फेरबा जायाखै आंनि आथिङाथ' फेरथाम जायाखै इयाव मा होनदों नै The existing Bodoland Territorial Areas District BTAD shall be renamed as Bodoland Territorial Region comprising area covered under BTAD. BTAD-आनो बोनना लानाय जायगाखौनो BTR नामल' सोलायनाय जागोन आहा बिराद गिदिर आपत्ति दं बहाय मानो आपत्ति दं जारिमिना मोनसे जातिनि बिराद गिदिर आयना बे जारिमिना मानसि समाजनि गोरोन्थि मोजांखौ दिन्थिनानै आगोलखै दावगालांनायनि जोंनो मदद खालामो आरो बै BTAD-खौ जायफोरा सृष्टि खालामदोंमोन गोबां मानसिया ब्लाडसेड खालामदोंमोन गोबां मानसिया खस्थ' मोनदोंमोन बिसिनि बियो मोनसे दानाय सिन बेखौ जों अनार होनांगौ जोंनि सिनियर जोंनि गोजामफोरखौ जों अनार होनांगौ BTAD-खौ डिलिट खालामनायनि गेजेरजों बिथांमोननि बावनायखौ जोङो नाकस खालामनाय जादों आरो नामखौ सोलायनायनि मा अर्थ दङ जुदि एरिया बिनोबा आरो बिखौनो जुदि बारायगोनबा नों पावारखौ बारायना लाबानो जाबाय किन्तु दिनैसिम खुनु सिमा बारायाखै मायाखै बेनो बि दङ गतिके बे नामखौ सोलायनायनि मा अर्थ दङ बेथ' एख' मोजां जायाखै बेयो बर'फोरनि आगोलनि मावथिफोरनि थै अरखौ मुगैनाय नेवसिनाय जादों आरो बेबायदिनो थांबाय थागोन नामा होमब्ला दिनै जायफोरानाखि मावबाय दं BTR-नि लिडारफोर जानानै बिथांमोनाबो मोनसे समाव नेवसि जालायगोन होमबाना जातिनि जारिमिनानो गोमालांबाय थागोन जोंहा होमबाथ' बे जोंनि बिराद गिदिर खहा जागोन गतिके आं बे नामाकरण नमेनक्लेचाराव आंहा बिराद आं व्यक्तिगत भाबे आं इसेबो सहायनो हाया आङो BTAD माने बड'लेण्ड टेरिटरियेल एरियाज डिस्ट्रिक्ट BTAD शेल बि रिनेम बेखौ आं बुङाखै दै रायजोफोर नै बेखौ फराय बै BTR रेकर्डखौ फरायना नायबानो जाबाय बेथ' बिराद आपत्ति खालामनो गोनां मानो सोलायनांगौ जाखो बेदिनो ओमफ्राय जोंनिया बहाय नामाकरण दंखायोमोन आरामसे नैबे माबा BTC-नि आगोलाव बे माखासे गोदान आरो बहाय माखासे कनस्टिटिउसन एमेन्डमेन्ट खालामदोंमोन ओमफ्राय सुक्तिनि उनाव जा प्रमद बाबु सारा गेदेर मिथिङाव बुंबाय जे जोङो बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन दाबाय रिजना बेसेबांबा गुवार बिराद गिदिरनो मानोना नर्थ इस्टनि बे सातखान रायजोखौ लानानैसो रिजन होनना बुङो किन्तु रिजना मा बुस्थु नै बहाय नायदो बेवहाय नायोब्ला नैबे संबिजितनि बेयाव मा दङ नै बे रिजनाव ओरै दङ पेराग्राफ 1 आव दं दै 182 if there are different scheduled tribes in an autonomous district be under the 6th schedule day the governor may by public notification divide the area or areas inhabited by them into autonomous region district council ni सिङावनो थानानै जुदि बबेबा कमिउनिटिया बे डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि गभर्निंखौ जुदि सेटिसफाइड नङाबा बिसोरो गभर्नरनाव बिनानै गभर्नरनिफ्राय आलादा रिजन दाफिननो हायो माने उइदिन दा बड'लेण्ड गुबुन रिजनबो जानो हायो दा किन्तु आबाद नै बहाय मा होनदों ओमफ्राय पावारफोरखौ नै गभर्नर मे बाय पाब्लिक नटिस मा खालामनांगौ इनक्लुड एनि एरिया इन दा पार्ट्स ओमफ्राय एक्सक्लुड एनि एरिया क्रिएट ए निउ अट'नमास डिस्ट्रिक्ट इनक्रिज द एरिया अफ एनि अट'नमास डिस्ट्रिक्ट बे माखासे पावारमोन बाट बेयाव मा होनो दङ प्रभाइडेड that nothing in this sub paragraph shall apply to the Bodoland Territorial Areas District. गभर्नरनि बे पावारखौ बै एकर्डआव एमेन्डमेन्ट खालामनानै पुरा बातिल खालामना दोनदोंमोन बेसे मोजांमोन दायो दिनै बड'लेण्डआव मा जाबाय दं BTR-आव बै दा बर'फ्रा होख्रावबाय दं आरो गुबुनखौबो एनकारेज खालामगोन नैबे क्ल'ज खालामगोन BTD गैला बै 6 शिड्युलनि बै गभर्नरनि पावारा गैला खारन बातिल जाबायबा बेथ' थानाय नंलाना बै BTC-नि जितु एमेन्डेड बुस्थु बेथ' थानाय नंला थायाबा गभर्नरा बे पावारखौ बाहायफिनोबा BTD-नि सिङाव गुबुन कास्टफोरनि थाखाय आरोबाव गुबुन रिजन दानायनि चान्सआबो थाफैसिगोन मा मोजां जाखो बेयो गतिके बेबायदि खोथा दिनै बेल' नंबावा ओमफ्राय जोंहा थांनाय माबायाव नैबे क्ल'जखौ लाबोदोंमोन BTR-आव 6.3 आव Government of Assam will initiate measures to provincial school and colleges established in BTAD
and Bodo medium school outside BTD as per special need and requirement. मा होनबाय सुक्तिनाव बड'लेण्डनि सिङाव थानाय जेसेबां स्कुल दं not only Bodo गुबुन गुबुन गासैबो प्रभिन्साइज जागोन आरो आउट अफ BTD बर' मिडियाम स्कुलफोरा प्रभिन्साइज जागोन खिन्थु बेयाव मा होनदों as per special need and requirement as per special need requirement जुदि गभर्नमेन्टआ बुङो no require आरो बेहा जुदि माखासे क्राइटेरिया गैया बहा जागोन बेयो दिनैसिमबोथ' प्रसेसखौ नुवाखै दा होनबाय जाबाय जागोनानो बे जाथारगोन होनबाय दङ खिन्थु आसाम गभर्नमेन्टआ एसेबां गोरलै बेखौ मावनो हानाय बुस्थु नंखाया बेखौ मावा बेखौ दायो स्कुल एबलिश खालामनासो दंबाय दङ स्कुल एबलिश खालामनाय अबस्थायाव दंबाय दङ जोंनि खाथियाव गंब्रै जादों आंनि बे खाथि खालायाव मोनसे फुंबिलि एमइ स्कुल एबलिश जाबाय बैयाव ADTS जाबाय बै बाथौपुरियाव जाबाय बाथौपुरि एमइ स्कुल सकादलाव बिदिनो आरो बै कारहानायाव जेरावनाखि जा मन्टु बर' MCLA मास्टार मावोमोन बिफोर माने बिकामिं दा MCLA बेयावनो मास्टारमोन बिथाङा एट द टाइम जास्ट बिफोर दा इलेक्सन बिथाङा बेखौ रिजिगनेसन होदोंमोन गतिके बेबो मोनसे स्कुल बे गंब्रै स्कुला जोंहा गोमाबायसो जोंहा स्कुला बारायनांगौमोन प्रभिन्सियेल जानांगौमोन खिन्थु बेबस्था दा दिल्ली जा आं बे जायगा फिसा जायगानि उदाहरन होदों बेबायदि बे सारा BTD बेसेबां दं खुनु सिमा गैया दा बेबायदि खोथा माखासे बेनिफ्राय जोंहा आगोलाव BTCआव मा दंमोन DC आरो SP आ आउट अफ पावार थागौमोन माने जोंनि कन्ट्रलाव थायामोन आरोखि माने माबा जोंनि जितु डेभेलपमेन्टनि जि खामानि बहाय बिथाङा बाहेरायाव थागौमोन बिथांमोना मात्र ल' एन्ड अर्डार थागौमोन एबार मा होनबाय जोंहा माबाया प्रमद बाबुनि सरकारा जे जों DCखौ जोंनि सिङाव लाबोबाय जों DCखौ बाहायनो हाबाय बाहादुरि माबोरै बाहायखो बेयाव लाइजाम गांसे दं आं फरायना होनो आङो थारमाने ओरैनो बुंब्ला रायजोफोरा फोथायनाय नङा होननानै आं फरायनो नागिरदों नैबे 4 जुनाव इस्यु जानाय मोनसे अर्डार बे 4 जुनाव जानाय अर्डाराव बै जे जोंनो 40 पावार होदोंमोन 40टा पावार बेखौ जोंहा पुरा निजाहाय आयेन बानायनो हायो बहाय रोखा रोखा लिरनाय दं बड'लेण्ड अट'नमास काउन्सिला बै 40टा पावारखौ निजा बबेहाय आयेन दानानै बेखौ कार्यकरि खालामनो हायो बे बुस्थुखौ बे नैबे लाइजामनि गेजेरजों DCनो हरबाय ओमफ्राय DCनो होनबाय मा DCखौ जों बाहायनो हाबाय खिन्थु मा लिरनाय दं नायदो नै आङो गासै फरायला ओमफ्राय मा होननाय दङ फार्दार दे उइल माने DCफोरखौ होनदों दै दे उइल प्रिपेयार एन एनुवेल एक्सन प्लेन and get it approved by the Principal Secretary BTC with respect to the subject entrusted above for the purpose of their performance appraisal to be forwarded annually to the Personnel Department Goptop Assam. DCआनो बै 40टा पावारफोरनि सायाव एक्सन प्लेन लागोन एनुवेल एक्सन प्लेन ओमफ्राय बेखौ BTCनि प्रिन्सिपालसिम एप्रुभ लागोन ओमफ्राय बेखौ बे मनिटरिं खालामगोन बेनि सायाव कमप्लिट दायित्व लागोन आरो व्हाट द आउटकाम बिनिफ्राय मा फिथाइ जादों बेखौ बिथाङा पार्सनेल डिपार्टमेन्ट गभर्नमेन्ट आसामनोसो हरगोन नट टु द चिफ अफ BTC DCखौ जों बहा बाहायनो हाखो DCखौथ' बड'लेण्डआ एपइन्टमेन्ट होआ DCनि माबा मोनसे कमप्लेन होयोबा आसाम गभर्नमेन्टआसो होगोन आरो आसाम गभर्नमेन्टआसो बिनि सायाव एसिआर लिरगोन जोंनि BTCआ लिरनो हाया बे रोखोम माखासे जोङो जोबोद खस्थ' नुदों सेनियर समाजा ओमफ्राय सेनियर समाजा बेखौ खस्थ' नुनानै जों दिनै बिराद बिजिरदों गोबां दङमोन आं दा टाइमनि खोथा थाबाय नैबे आं दा खावलायनायनिखायनो सेंग्राफोरा बयबो फरायनानै बेखौ बयबो मिथिनो नाजा ओमफ्राय स्पेसियेल पेकेजाव मा लिरदों BTRआव मा लिरदों BTCआव मा लिरदों स्पेसियेल पेकेजा बेसेबां दं बेवहाय गासै 48 दं BTRआव 48 स्पेसियेल पेकेज दं बेवहाय मा लिरदों Government of Assam may earmark a sum of rupees 250 crore per annum for a period of 3 years. बबे 3 years को लादों बबे year-खौ up to 2050 सिम थागोन नामा एकरनिफ्राय लायोबा दिनै बोसोरनि जानोसै नङा होमबा एकरनिफ्राय लायोबा बोसोरनि जानोसै आरो another 1 year दंबायो दायो बे 48टा स्किमखौ माब्ला मावगोन बेसे मावनो हाखो आरो फैसाफोरखौ बेसे दिहुननो हाखो आरो ओमफ्राय मा होनदों बे फैसायाबो ओरैसो नोङो मा होनो गभर्नमेन्ट अफ आसाम मे आरमार्क होनो हागौसो होनदों नट सेल ओरैसो जानांगौमोन जे माने पार इयार 250 crore फ्रम द गभर्नमेन्ट अफ आसाम एन्ड सेन्ट्रेल सेल बि प्रभाइडेड सेलनि बाबा एसे कमान्डिं उइलनिख्रुइबो आरो जरबाव
आरो बिटिसिनाव दङ उइल दङ एसे गोलाव जाबाबोथ' उपाय गैला बाथ्राफोरखौ क्लियारबो बहननांगौ जाहैबाय नालाय नङाबा आरो बेखौनो खायसे माबा माबि हमलायगोन नै ओरै दंमोन In order to accelerate the development of the region and to meet the aspiration of the people, the government of India will provide financial assistance of rupees 100 crores per annum for the 5 years. 5 बोसोरनि थाखाय आरो बेखौ होनदोंमोन will provide इना मे आर मार्क आच्छा मे जाबाय होबायानो दे दिनै 250 crore है जुदि बोसोरथाम मोनोबा जों 1500 कोटी मोनगोन 1500 कोटिया बोसोरथाम थाखाय बोसोरथामाथ' बोसोरनि थांबाय बोसोरसेयाव बहनजोबनो हागोन ना आरो बेखौ मा दोङो बय लिरनाय दंखायो नै बै स्पेशल पेकेजफोरखौ सोर मावगोन गभर्नमेन्ट अफ इन्डिया नै बेखौ मावगोन गभर्नमेन्ट अफ आसामा बेखौ मावगोन गभर्नमेन्ट अफ इन्डिया बेखौ मावगोन गभर्नमेन्ट अफ आसामा बेखौ मावगोन बेबायदि दा जों आसलते ब्लाइन्डलि खोथाफोरखौ बुंलायबाय थानाङा जुक्ति बुंनो नांगौ रायलायनांगौ प्रत्येकआनो फरायनांगौ प्रत्येक बर'फोरा फरायनाय खारन जोंनो माबा मोनसे फिथाइ दं फिथाइया गोखा ना बिसो गोनां ना गोदै बेखौ जों मिथिनो नांगौ दा बेनिखायनो आं खावलायो ओमफ्राय बहाय बिटिसि एकर्डआव मा दंमोन नै बे बिटिसि एकर्डआव मोनसे बिराद मोजां बाथ्रा दंमोन जोङो अरायबो आपवार्ड जानांगौमोन खिन्थु जोङो मा जादों बेखौ आं एसे फरायनो नागिरदों तामाने ओरै दङ बड'लेण्डआव 12 जन इएम थागोन माबायाव बिटिसिआव 12 जन इएम थागोन आरो बिनिनो सासेया जागोन चिफ सासेया जागोन डिपुटि चिफ आरो बिथांमोना जादों फुरा माने केबिनेट मिनिस्टार नै There shall be an executive council comprising of not more than 12 executive members, one of whom shall be the chief and another one the deputy chief of the said executive council. There shall be adequate representation for the non-tribal members of the executive council. The chief and the deputy chief of the council shall have the status equivalent to the cabinet minister and other executive members equivalent to the minister of state of Assam for protocol purposes in BTC area. কিন্তু দানিয়া मा जादों दानाथ' पन्सायतनि मेम्बार बायदि जाना दं गतिके बिराद साननो गोनां बाथ्रा जादों बे एसे मोजां बेनिख्रुइ साबसिन लाबोमोन जों वेलकाम खालामगौमोन आरो दाबो बेनिखायनो जों माखासे सिन्था खालामो गमामायनि बिटिआरआ जुदि एकर्ड जायोब्ला बिटिसिआ कमप्लिट इनभेलिड जायोबा जोंनि सेफगार्डआ माबायदि जागोन आरो दिनै बेखायनो सोरबा बायदि पिएल होदों दा पिएल होनायखौ बया मोनदों मानो पिएल होखो नायदोब्रा एसे नाय मानो पिएल होनो गोनां जादों मा दं मारो इयाव आंथ' बहुत गोरों गथ'नाव सोंबाय फरायथ'वाखैलै सार फरायनाय जायाखैलै सार फराय खारन भबिष्यतआ बहायनो हाबना दं जोंनि जिउआ बहायनो हाबनानै दङ ओमफ्राय दिनै 6 शिडिउल होनबाय थादों 6 शिडिउलाथ' टटेलि आरो नैबे माबा दै नैबे जितु पावार एन्ड फांसन बे 6 शिडिउलाव नैबे संबिजिर दंखायो किन्तु बे स्पेसियेलि बड'लेण्डआ लाबोदोंमोन एमेन्डमेन्टनि गेजेरजों बै जे डेपुटि चिफ थागोन आरो इकुइभेलेन्ट टु दा माने केबिनेट मिनिस्टार थागोन बे स्पेसियेल लाना फैदोंमोन आरो बेनिखायनो बै समाव कार्बि आंलं डिमा हासाव गुबुनफोरा बुंदोंमोन बर'फोरनि अट'नमास 6 शिडिउला बहुत सायाव बिथांमोना जोंखौ दा दुखु खालामो नोंथांमोना मानो खोमाना लाखो होननानै दाखालि जन इंटिकाथार जायनाखि मोनसे समाव माने क'क्राझारनि डिसिमोन आरो बिथाङा प्रिन्सिपाल सेक्रेटारि बुहुत मावलांदोंमोन बिथाङा बहुत बाथ्रा बुंदोंमोन जों बिथांमोननो सोलोंना लानांगौ मिथिना लानांगौ ओरैनो इमसनेलि फटनो माबा मोनसे होनानै जोङो बाथ्राफोरखौ दानगारनो नाङा